मा खेथ्रआव आंखौ गावथारनो नागिरदों आं बेखौ नांगौ आरोखि। मोनसे निउस लाबोलायबाय, बेनो जाहैबाय दिनैहाय UPPL दोलोनि सासे गुन्दागिरि बिथाङा आरो दा गावसिनि दोलोनि मावथिखौनो दिनै बिथाङा मोजां रोखोमै बुदों आरो दा मानि थाखाय बुदों माने डिटेल्स रिपर्टखौ आं नोंथांमोननो होलांगासिनो दं लोगोफोर। आरो दिनैनि दिनाव जाय बेक्तिया बुजादों बै बेक्तिया दिनै UPPL दोलोखौ मुगैनानै एबा दुखु मोननानै दिनै बिथाङा BPF दोलोआव जयनिं जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। माबा सार माने मैयानि घटना आरो आंनाव मैया एसे दुखु मोननो गोसोआव आघात आरोखि। माने आंनाव मैया ओरैबायदि जादों घटनाया, आङो माने फेन्दा बाजार मोनसे जायगायाव थांदोंमोन। थांनानै फैनाय समाव जोंनिनो मानसि माने UPPLनिनोमोन सानैसो मानसि आरोखि। बिसोरनि गारिखौ नुनानै आं सोंदों, फन खालामना नायदों आरोखि। सासे मानसिनि न'आव हाबनानै दंमोन आरोखि, अखाहानाय गैला माने बाव हाबनानै दंमोन। बाव मा खालामदों आं बेखौ मिथिया, खिन्थु जों जौ दं नामा होननानै सोंहरनानै फन लाइनाव फैदो होननानै लेंहरनानै थांदोंमोन आरोखि आं। थांनायजों लोगोसे बिदिनो दाना आंखौ मा सोंखो बिसोर, नों माथो नांगालाव थांबाय होनलाय होननानै सोबबाय। आंथ' थाङाखै होनबाय आं। थाङाखै। ओमफ्राय सासे मानसिया फुरा आंखौ सिरियास लांबाय, माने एकदमबारे नाज्रेदलायबाय आंखौ। आरो आंखौ नै बुबायबो, सौबाय, निफ्रायबो बौबाय। आरो खुगायावथ' खिनो हाया आरो ओंखाम जानो हाया, ओंखाम जानो हाया आङो दा। एसेल' जादों दहाय ओंखामखौबो। ओमफ्राय बुबाय माबाय, ओमफ्राय आं सिन्था खालामबाय, फैबायबो जों। आंजोंबो लोगो दङ सासे टट' ड्राइभार, बेबो दुखु मोनबाय, मानो बुनांगौ बिदि गावनि मानसिखौल' होननानै बुंबाय आरो। होमबाबो आं सिरि फैबाय आरोखि, बुजादोंबाबो बहुद सिन्था खालामबाय आं। 3थासिम उन्दुआसै आं हरनि दुखु मोननानै। 3थासिम उन्दुआलासिनो थाबाय आं। हिनजावा होनबाय मा जाखो, मलम थलम फुनना होबाय, गारायाव थुला थुलि होबाय। थैया बिराद गदों आरोखि, माने गोथौ हाबदों नालाय, आसुगुर हाबदों आरो बिनि आसुगुरा सौनाया। बे माने बे नारा नाथा बे माने UPPLनि मानसिया मानो नांगोलाव थांखो होननाय खोथायावनो जादों आरो बे खोथाया। ओमफ्राय नों आंखौ थाखा जाग्रा माबा जाग्रा बेबायदि खोथा बुंनायाव बुंबाय बियो। ओमफ्राय नों आंखौल' बुङो मायो। आंथ' नोंखौल' बुङाखै, आंथ' मोजांनि थाखायसो बुंदों। उननि मानसियाबो थाखाफोरखौ एसे मोननानै राननानै जाथों होननानैसो बुंदोंमोन आङो। आंनिखौल' नों नोजोर होबाय, आंखौ बियो बिदियाव गरमसिन जाबाय, नाख्रांलायबाय सौख्रांलायबाय आरोखि, बिदि जादों। ओमफ्राय लास्टआव मा बुंखो आंखौ बियो, नोंखौ खननै खनथामसो आं नागिरनाया गावथारनो होननानै आंखौ बिदि बुंबाय आरोखि बियो। ओमफ्राय आं दुखु मोनबाय आरो, हाब आंखौ मानो गावथारदों, आंथ' नोंनि थाखा फैसाबो जायाखै, लायाखैबो, नोंनाव आं थांफेरानो, नोंनि न'खरावबो आं बुद्रुबो खालामा, आंहा नोंजों खुनु लेनदेनानो गैया, फन थनबो खोथा गैलिया आंजों। आं इसिबां गोजौ लेभेलनि मानसि नङामोन, आंखौ नों बिदि खालामबाय, रागा जोंना फैदों आरोखि आं। बेखौ मथा मथि एसेबाबो मिडिया बेखौ नारसिननांगौ आरो, मानो होनबा आंखौ मानि थाखाय गावथारनो नागिरदों। आंथ' नांला UPPL पार्टिखौ, आं नांगालाव थांगोन एबार। एक्सन माने बेखौ माबा खालामगोन, माबा मिडिया खालामगोन बेखौ। बेयो मानि पार्टिनि मानसि, आंखौ बुथारलायनानै गावथारलायनो हालायनो नागिरनाय, मा खेथ्रआव आंखौ गावथारनो नागिरदों, आं बेखौ नांगौ आरोखि। आं बेजों बिदि सिगिजाग्रा मानसि नङा। आं सासे कर्मचारि, जेराव मोनो बावनो आं मावनानै जाग्रा मानसिसो। आं बिनि जेबो नङा, आं बिनि बंस'बो नङा, जाथिबो नङा, आं बिजों जेबो रिलेसन गैया बिजों। आंखौ मानो बिदि बुंनांगौ बेलाय। UPPLआव थायो, ओमफ्राय बिनि नामा रिनय ब्रह्म। आंजों लोगोसे दं सासे टट' ड्राइभार, ओमफ्राय सासे सुकुम होननाय सासे दङ, बेबो टट' ड्राइभार। लंखे होननाय दं सासे, जोंनि बिबथै जायो आरोखि। बिसोर आंखौ एसेबां माने गाज्रि रावै बुङाखैमोन, खिन्थु रिनुया आंखौ माने आंनि सायाव बांसिन खोथा बुंदों आरोखि, बेल'। बिसोर आंखौ ओरैनो जेबो बुङाखै आरो, माने बिबथै बिजादै गामि हिसाबै बिदिनो इयारखिसोमोन। खिन्थु रिनुया सिरियासलि लादों खोथाखौ। आंनि गामिया सेक्रेटारि, आंनि नामा अलन ब्रह्म।